गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जौगालु बिथांखिफोर मावफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय ब्रह्म जयति सेवाश्रम दैमालुआव रुंसारि गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मनि गोसोखां नेरसोन खाम्फाखौ बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा बेखेवदों। गहपुर हालामाव बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ माखासे अन्थाइ खाम्फा बेखेवदों। सीएम प्रमद बर'आ गहपुर दखरा बाथौ थानसालिनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। दैमालु बर' गोजौ फरायसालिखौ लुफुंनो थाखाय सीएम प्रमद बर'आ अन्थाइ खाम्फा बेखेवदों। बिश्वनाथ जिल्लानि गहपुराव बिटिआर सरकारनिफ्राय 1 कौटि रांनि मोनसे अडिट'रियाम, मुंख्लंफोरनि मुङै मेम'रियेल पार्क आरो आलासि जिरायसालि न'ब्लां लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। जोबोद दुखुनि खौरां। लावखार ओंखाम जानो थांनानै फैफिननाय समाव गिख्रंथाव जाब्रबथायजों सा 12 सुबुंफ्रा जिउ गोमादों। थैनाय सुबुंफोरखौ जोबथा बिदाय होबाय। गासै थैनाय सुबुंफोरनि गोथै देहाखौ जयैनो अर सावनानै बिदाय होनाय जादों। गलाघाटनि बादशाह पुरलुवा गामियाव दुखुनि साया गोग्लैदों। जाथाया रायजोजों लोगोसे हादरावनो दुखु मोनहोदों। गिख्रंथाव जाब्रबथायनि उनावनो लावखार ओंखाम जानायनि सायाव सोरखारा गोख्रों थांखि आजावदों। पिकनिक जानो थांनायनि सिगां पुलिसनि एसअपिखौ मिथिना लाथारनांसिगोन। दानिफ्रायनो पिकनिक जाग्राफ्रा बे नेमखौ मानिनांगोन। फुङाव खुवा खुनायनि उनावसो बासफोरखौ सालायनो हागोन आरो बेलासियाव खुवा खुनायनि सिगां न'आव सफैनांगोन। जोहोलावफुरि पार्कआ बुंफबनानै दङ सुबुंनि बानाजों। नावकाटा जोहोलावफुरि पार्क एबा बिबार बागाना मोनसे समायना गोजोनथिल' नङा, बेयो मोनसे थांना थानायनि जिउ फुंखाबो। गोबां गामियारि सुबुंनो थांना थानायनि जिउ राहा होदों। बिदिनो मोनसे बाख्नायथाव बिदिन्थि हायना बर' आरो सोदोमस्रि गयारि मुंनि सानै बर' आइजोनि फुचका फालांगि खालामनाया। गुबुन गुबुन सेंग्रा सिख्लाफोर बायदि मबाइलजों बेस्थ' थायालासिनो गरसे गरनै रांखावरि आरजिनायाव मुखुब थानांगौ होनना बुंथिदों हायना आरो सोदोमस्रिया। गावनि थांना थानायनि लामाखौ गावनो खालामना लानो नांगोन, बेखौ रावबो खालामना होनाय नङा। बे बाथ्राखौ बुंदों सोदोमस्रि गयारिया। 400 रांजों फालांगि खालामजेननानै गुवार खालामनो हानायनि लामायाव सानै गोजौ सोलोंथाइ लानाय बर' आइजोआ पानिपुरि एबा फुचका फाननानै बाख्नायथाव बिदिन्थि दिन्थिदों नावकाटायाव। सोरखारि साख्रिनि उन खारथिङालासिनो फिसायै फुचका एबा पानिपुरि फाननानै गावनि आथिङाव गसंथेनो हादों नावकाटानि सानै सोलोंथाइ गोनां लाइमोन आइजोआ। हायना बर' आरो सोदोमस्रि गयारिया जयै फुचका एबा पानिपुरि फाननानै गावनि गोनां खरसा आरो न'खरखौबो सुंथाबोदों। गोजौ सोलोंथाइ लानो गोसो दंब्लाबो न'खरारि राङारि हालोदा लोरबांनि थाखाय गोजौसिन सोलोंथाइखौ लानो हायासै हायना आरो सोदोमस्रिया। आथिखालाव हायना बर'आ ग्रेजुवेसनखौ आबुं खालामबाय, नाथाय सोदोमस्रि गयारिया आद्रा दोननांगौ जाबाय सोलोंथाइखौ। दिनैनिफ्राय क'क्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायाव आरो बिटिआर सोरखारनि सिनेमा आरो हारिमु बिफाननि मददजों खुंगा नैथि मैहुर हादर गेजेरारि थुनफावथाय फोरबोआ जागायबाय। हाबाफारिखौ बेखेवो भारत सोरखारनि नर्थ इस्ट जन कालचार सेन्टार डिमापुरनि डाइरेक्टर प्रसन्न गगैया। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उइलसन हासदा, रेवरेवा नार्जिनारि आरो बिटिसि हारिमु सिनेमा बिफाननि सेक्रेटारि दिदिका नन्द हाजरिका आरो जइन्ट सेक्रेटारि फामि ब्रह्मआ। क'क्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फैगौ 22 जानुवारिनिफ्राय 24 जानुवारिसिम नर्थ इस्ट कालचार सेन्टार डिमापुरनि बानजायनायाव हारिमु फोरबो खुंफुंनाय जागोन होनना मिथिहोदों भारत सोरखारनि नर्थ इस्ट कालचार सेन्टार डिमापुरनि डाइरेक्टर प्रसन्न गगैया। गावनि जिउजों लोगोसे न'खर सुस्रांनो थाखाय लाइमोनफ्रा दिनै ओरैनो बेकार थायाजासे इ-रिक्सा सालायना जिउ खुंदों। बेयाव आसाम सोरखार आरो जिल्ला खुंथायनि बिदि गोख्रों राहा लानायखौ थाबैनो बोखारना होनांगौ होनना इ-रिक्सा सालायगिरिफ्रा गोख्रों दाबि दैखांदों। इ-रिक्सा सालायगिरिफोरनि सायाव गोख्रों राहा लानायखौ थाबैनो बोखारना होनो हायाब्ला जों जयैनो राजा लामाफ्राव जथेना खुद्रिसारगोन, बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों इ-रिक्सा सालायगिरि बिथांमोनहा। क'क्राझार सेरफांगुरि एस'सिएशन इ-रिक्सा सालायगिरिफ्रा आसाम सोरखारनि बिथोन आरो
जिल्ला खुंथायनि गोख्रों राहा लानायनि सायाव गोख्रोङै खुदिसारदों। मोनसे मुगैथाव लाजिथाव सोंखारिथाव जाथाय। गसाइगाव मेगन नुयै सासे हिन्जावसाखौ बिगुमै सोमोन्दोनि सासे सुबुङा जिनाहारि खालामदों। सासे नोरजिया सिख्लाखौ जिनाहारि खालामना जेलनि आलासि जानांदों। जिनाहारि खालामग्रा लंपटखौ सानै गथ'नि बिफा दनुब बर्मन होनना मिथिनो मोन्दों। जिनाहारि खालामग्रा लंपटखौ पुलिसआ एरेस्ट खालामना जेलाव लांबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 3 डिसेम्बर खालि हरनि 12 रिंगासोआव गसाइगाव बे मुगैथाव लाजिथाव सोंखाथाव जाथाया जादों। सासे देहायारि नोरजिया सिख्लाखौ जिनाहारि खालामनायखौ फासिनि साजा होनो गोख्रों दाबि दैखांदों। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।